नायदो माबायदि जादों नै टिकेट सोलायदों माने बल खेलानो आधार कार्ड लाना फैखादों रायजोफोर नङाबा टिकेट मोननाय नङा टिकेट मोननाय नङा आधार कार्ड लाना फै आरो मालायनिखौ हरफानाय माबा गैया नेम गैया नै जा सानु बिथाङाबो KDC फिल्डआवनो बल जोयोमोन दा बेयावनो टिकेट दाननांबाय मा खालामनो नेमखौ फालिनांगौ जायो माने लागाव नोगोद बिहिर माने दासो नै बानायगासिनो बेस्ताफोर टिकेट हरगासिनो काउन्टारफ्राव बानायगासिनो माने वाव बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला बोराय बुरै जमा दंजोबो नै उन्दैनि उन्दै गेदेरनि गेदेर बोरायनि बोराय सोरखौ मा होननो लागाव अमा जाग्राजों रावबो अमा जायै गैया भाई आधार कार्ड लाना फैफाखादो आधार कार्ड नांगौ माने खामायबाय टिकेट काउन्टारा मोननै हरै मोनसे टिकेट काउन्टारा ओरै मोनसे नै दासो बानायगासिनो खयथायाव होगोन आदा टिकेटआ खयथायाव होगोन टिकेटआ दुइथायावसो गामिफ्रावबो हरदोंमोन ना आं मिथिला बेखौ जों लामाव खिन्थु गोलैयाखै आं बेखौ मिथिला थारमाने गोजानाव बोरै मोनफैनांगौ ओमफ्राय जोंना लकेला मोना ओमफ्राय मालायनिखौ लांफानो हाया मालायनिखौ मिथिला टाइमा सर्ट जासिनो हागोन सायहरा नालाय लामायाव लैहोर जोब मानसिफ्रा लामायाव दुखु मोनबाय आं दुइथायावसो होननारबाय बेमारि गोनाङा दाफैखाथोंलै बाहाय मिरगि गोनांफ्रा दाफैखादों गाथार जाखागोन सिबियाव सोआ सायावबो सोआ बिदियावथ' लासोनांगोन टिकेटखौ जेरैबो जारलासो माथो जारला नङाबा टिकेटआवनो सोआ फैनांगौ फैसा दंब्ला टिकेटआ नांगौ टिकेट Wah, Dixon! Wah, kamu! Dixon! Hah? Masuk mana? Itu semua gini. Rantai digi. Hurna hobe nama? Kita hurna sih. Hawai kena dalam hawai dah ni sih. Hijaw hua sengra skla borai beno. Mansi gyababu menbawa nama? Les kagak ada? Gila, saya sih jadi.
ओरै जालादोलै गोलैगोन थ'र' जालानो ओरैजाय ओरैसोनो हौवाफोरना चाल माइकेल चाल नै खाया माथो जाथारला नैबे गैया होआखै गैला ओंखाम उखैबाय सेस ओरैजाय हिनजावफोरनि लामासोनो दाबो होआबालाय बोरै जाबावनोसै बोरै जाबावगोन ओरै हौवाफोरनिनो मोनबाय थैबाय थैबाय थैदो थैजोबदो थैजोबदो प्रेसार गोनाङा दाफैखालै माइरे बढती माने होय इंजिनियरिंग मा थैजोबदो थैजोबदो मा फंबाय माथो लामायानो गैया बारनो मोनगौ ओरैजा बोरै हाबनो मोनखोब्रा साला ओरै हाबजोब्बाय नै ओरै हाबनायनि लामा गैया बबेजों लामायालाय उनजोंसो खयआव होनो खयआव लागाव गैलालै नुनाय नंला जालालै लामाया हाबनो मोनाबा होदोलाय सत्तर 80,000 जन जानाय स्टेडियाम बानायग्रोबानो बेसेबां खस्थ' जानाय नङामोन लड़ा आंजों हादोंसो Adegi, nyam ka jamu adegi kayak bang. Andai bang. lain lagi lana gilana lainan gilana tiket लानायनि थाखाय नायग्रा अथ'रिटिफ्रा बेसेबांबा खामानिखौ जानानै दं आं बे समाव नायग्रा बिथां जिथु टिकेट लानाय बिराद मानसिफ्रा होंगो दोंगो जानानै दं आं बिथांनिफ्राय मिथिलांगोन मानो फैदों माने खेलानि टिकेट लानो फैदोंमोन ओमफ्राय बिराद बे मानसिफ्रा होंगो दोंगो लामा गैलाया गोलोमजोब्बाय आरोना दा बे टिकेटाबो 2टायावसो होनो बेखौबो माने थाब रानोबा थाब सिनगौमोन आरो दा थाब राननानै होयोबा मोजां जागौमोन आरो बेखौनो आं लुबैयो आरो दा आंथ' दा चिरां डिस्ट्रिक्ट गुरुबासानिफ्राय फैदों नंगौ बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों बेबायदिनो क'क्राझारल' नङा बेयाव इन्टारनि सिङाव थानाय जे नायग्रा अथ'रिटिफ्रा बेयाव होंगो दोंगो जानानै दङ आङो